आङो दिनै प्रथमावनो जे जोंनि बिटिआरनि चिफ सन्मानिय जे मानगोनां प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद जासिग्रोनांगोन। मानो होनोबा दिनै नैबे 12 नं भुमखायावबो गुदि बाथौ खेराइसालि बेनि नामै 2 लाख आलारि सोरां बिथांखिनिफ्राय दिनै चेक बिटिसि सरकारनिखौ आङो गथायफैनो मोन्दों। दा ओंखायनो गोजोननाय मोन्दों। बेल' नङा, बेजोंनो लोगोसे जोङो दा नर्थ सनापुरावबो 2 लाख रांनि चेकखौ ब्रह्म मन्दिरनि नामाव होबोदों आरो बेजोंनो लोगोसे जोङो 1 नं मिलनपुरावबो 2 लाख रांनि बे आलारि सोरां बिथांखिनि दिनै चेकखौ जोङो गथायनानै फैदों। दा बाथ्राया बेनोदि जोंहा जोंनि समाजखौ जुदि संस्कार खालायनांगौबा गिबियावनो जोंनि धर्म अनुष्ठानफ्रा थिग जाग्रोनांगोन आरो संस्कारनि बाथ्रा जुदि बुङोब्ला जोङो गथ' गथायखौ न'खरावनो संस्कार धर्मनि गियानखौ जों होग्रोनांगोन। बिमा बिफा गासिबो बोरै सन्मान लानांगौ बेखौ होनांगोन। न'खराव संस्कार जायोबा गामियावबो संस्कारा जागोन। गामियाव जुदि संस्कारा फैयोबा अब्ला सारा बिटिसि ओनसोलाव मोनसे संस्कारा फैगोन आरो बेजोंसो जोंनि बर' हारिया गोजौ फारसे दावगालांनो हागोन बा बिटिसि ओनसोलाव जोङो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे अनलायनाया जोंनि गेजेराव बिस्सासा बेवहाय फैगोन। दा जुदि मानसिया जुदि जिबनाव साक्सेस जानांगौबा धर्म आरो कर्मआ जुदि थिग थायोबा बियो भबिष्यत जिबनाव साक्सेस जायो। दा ओंखायनो आं आसा खालायदों नैबे दिनैहाय जे 12 नं भुमखायाव दिनै आलारि सोरां बिथांखिनि जे मोनसे 2 लाख रांनि चेकखौ जोङो होफैबाय। बेजों लोगोसे जोंनि नैबे गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे गावसिनि बे धर्मीय अनुष्ठानखौ बेजों थोजासे नङाबाबो माखासे लेभेलसिम जाहाथे फोसाबनानै लानो हायो बेखौ आङो आसा खालायनाय थादों। जों नुनो मोन्दों खौरां बिजोंनि गेजेरजों जिहेतु नोंथाङा UPPL दोलोनि सासे दैदेनगिरि हिसाबै नैबे बनरगाव हिसाबाव गोबां खामानि मावनायखौ नुगासिनो दं। उद्देश्यआ मा सार नोंथांनिया? जोंनि उद्देश्यआ मोनसेल' जे जोंहा दिनै जोंनि बिटिसि इलेक्सना सेप्तेम्बर मासाव जानो थांगासिनो दङ। दा बे हिसाबै जोंनि उद्देश्य लक्ष्यआ जोंना नैबेल' जे थांनाय 2020आव जोंहा क'क्राझार हिसाबै सिभिल डिस्ट्रिक्टआव 12टा समस्तिनि गेजेराव 11टा समस्तिया जेननानै मोनसेल' समस्ति देरहादों। दा जायनि ओनसोलनि थाखाय दिनै जोंनि नैबे क'क्राझार ओनसोलनि बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोंनि कर्मि होन रायजो राजा होन जे एसे लामाखौ आन्दायनाय बायदि मोन्दों। दा बे हिसाबै जों मोनसे सिद्धान्त लादों, संकल्प लादों जे जोङो एबार मिशन क'क्राझारनि जेसेबांनाखि दिनैहाय सेन्ट्रेलनिफ्राय लानानै ब्लक पर्यायसिम दङ। दिनै जोङो क'क्राझारखौ उद्धार खालायनांगौ। क'क्राझारनिफ्राय जोङो 12टानि गेजेराव 12टा समस्तिखौ जेरैखिया देरहाहोनांगौनि थाखाय दिनै सान हर जोङो खामानि मावदों। बे हिसाबै स्पेसियेलि दिनैहाय बनरगावखौ आङो बांसिन बे ओनसोलनिनो हिसाबै नोजोर होनानै दिनै बनरगाव ओनसोलाव आङो गोबां गाहाय लेभेलसिम आइ आफा रायजो राजा जोंनि बुद्धिजिबि कर्मि बिथांमोनजों रायलायदों जे जेरैखि जाया जोङो बनरगाव समस्तिखौ 1 नाम्बार पजिसनाव दिनै देरहाहोनानै जोङो जाहाथे बेनिफ्राय भबिष्यत जोंनि प्रतिनिधिखौ दैथायहरनानै जोङो आइ आफा रायजो राजानि दुख सुखखौ जोङो नायनो हायो। बेसेखिनिखौ आसा खालायनानै आं खामानि मावबाय थादों। साखाफारा दं नामा सार नोंथाङा टिकेट लानानै गेलेनायनि थाखाय? बेखौ दिनै आं बुंनायनि बाथ्रा नङा। बेखौ दिनै हाइकामाना मा खालायो बिनि सायाव सोनारगोन। दिनै सोरबा टिकेटनि बाथ्रा जुदि बावहाय आं गेलेगोन माबा गेलेगोन होननानै बुंनाया बियो थिग नङा, जुक्ति संगत नङा। मानो होनोबा दिनै जोंनि गोजौ लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंबाय थादों मोनसेल' बाथ्राखौ, जोंनिया इलेक्सन गेलेनाया गिदिर बाथ्रा नङा, खिन्थु देरहानानै जोंनि गभर्नमेन्टखौ मजबुत मेजरिटि गभर्नमेन्ट मोनसे फर्म खालायनायनि उद्देश्य लक्ष्यजों केन्डिडेटआ सोरखौ हरो बियो उननि मेटार। दा बे हिसाबै जोंनि टारगेटआ जाहैबाय गावबागाव समस्तिखौ देरहाहोनांगौ। बेखौ नोजोर बोनानै आं खामानि मावदों। बनरगाव हिसाबै दासिम माबायदि दं सार? बनरगाव हिसाबै जों दा जे नुदों दिनैहाय जोंनाव बावहाय केन्डिडेटखौ जों नुदों जुद्धआ ट्रायंगेल जागोन। बिजेपि, बिपिएफ, UPPL आरो बेवहाय निस्सय आरो गुबुन केन्डिडेटबो थागोन। दा बे हिसाबै बियो जोंनि थाखाय मोजां। केन्डिडेटआ जेसेबां जायो बे जोंनि थाखाय UPPLनि थाखाय मोजां। मानो होनोबा भट बिभाजना जोंनिया जाया। UPPLआ 2020आव जेसेबां भट मोन्दों MLA आव बेनिफ्राय बांसिन मोन्दों, MP आवबो बेनिफ्राय बांसिन मोन्दों। दा बेखौ नोजोर बोयोबा आरो दिनैनि एट प्रेजेन्ट जोंनि प्रमद बर'नि जे सरकार, जोंनि डाइनामिक जे लिडार दिनै
गासिबो नोजोरनि एंगेलखौ नोजोर होनानै जे लेभेलजों बिटिसिखौ सासन खालामबाय थादों बिनि सायाव दिनै जों गिदिंनानै नुदों आइ आफा रायजो राजाया दिनै प्रमद सारनि सायाव फोथायनाय दङ आरो बे हिसाबै जेरैखि जाया UPPL खौ देरहाहोनायनि मोनसे सिद्धान्तखौ लादों आं बेखौ नुनो मोनदों।